हाबा सनासान नै दिनै समा सफैबायानो दायो नों हौवा गोदान जामारसिगोन आंहाबो गोबां सिमां दंखायोमोन आबा नोंनि हाबाखौ लानानै अब्लाथ' आयै खुसि जादोंना दिनै बे समा सफैबायानो सफैनायाथ' सफैबाय नाथाय हाखु दाखुसो जाबाय आरो जाथायाबो ओरैबायदि जाबायना अब्लाबो आबा खेबसे आरोबाव लास्ट सोंबावनि आं नोंनाव माखौ आयै माखौ सोंबावनो नंनायाथ' नंगौ र' थाब-थाबनो आङो फेस्ला खालामबाय होननानै नोंनि आफायाबो बुंदोंमोन बिनि बुंनाय बायदिबा एसे हाखु दाखु खालामद्रायदों होनना बुंदों नंगौ नाथाय समासो दा आयै समानो दिनै बेबायदि जाबायबा ओरैनोबाबो हाथरखिया बिराद दुखुआव थायोलै आयै आरो जेबो प्रब्लेमल' दाफैथोंसै बिनि जिउआव आंबो हानायमानि बेखौ मोजाङै खुसियै लाखिनो नाजागोन जेब्लायबो बेखौथ' आं मिन्थिखायो आबा नों जायखौ खिलाया मानो जेब्लायबो खुसियै लाखिनो नाजाखागोन होननानै नाथाय हाबा मानिथ' अराय जिउ थानायनि खोथा नङा होमबा आंना गोरोन्थि जादोंबो जानो हागौ थेवबो आङो लास्ट सोंबावनोसै मा नों बे हाबाजों खुसि दङ ना नों सोरखौबा मोजां मोनो आबा नोंनि जिउआवबो सोरबा दं मेहेरनि बायदि नों आंखौ बुंनो हागोन नोंनि आइखौ आरोथ' आं माब्लाबाबो रावजोंबो गाज्रि जानो होआ नङाना नों बिदि दा सान्दे हाथरखिखौ नोंनो लाथारनांगौ आबा जुदि नोंहाबो सोरबा फसायनाय दङबा दे जागोन आं माबा मोनसे खालामगोन नाथाय आरो जुदि दिनै बे जुलिया जाबाय अब्ला अराय जिउ सानैजों थानांगोन दे मा नों बे बिबानखौ लानो हागोन आबा आरो माबाफोर बुंनांगौ दङब्ला बुंखादे आबा दे आयै जेबो बुंनांगौ गैया सिगां जाजाबाय ओमफ्रायथ' माने दाथ' गैला आंनि जिउआव रावबो ओमफ्राय आंनि बुंनायावसो नों बिदि बुङाखैथ' आयै नों बिदि दासान गावखौनो आं हाथरखिनि सहायनायखौनो नायनो हाला आयै बोरैबा मोनजोबो ओरैनो फारसेथिं मावरिया आरो गासिबो सहायनांबाय थायो जेब्लायबो सैथो आबा दाथ' मेहेरखौ आं सानदोंमोन कि बेयो माबा बुंफैगोन नामा आंनि सिगाङाव फैनानै आयै आंनो जुलि खालामसै हाथरखिखौ नाथाय गैया माथो दासिमबो मोनथिला आयै मानो सैयै जालांखो हाथरखिखौ बियो दाथ' दसेनो मोजां दसेनो गाज्रि आं बुजिनोनो हाला औ नाथाय दाबो जुदि बे मोजां गोसोयै बुङोना जोंथ' गनायखागोनानो ना आंबो लुगैदोंमोन हाथरखिजों मेहेरनि जुलियासो जाथों होननानै नाथाय जिबायदि दुखु होबायना बियो बिराद गिनाय मोनबाय आं आयै दासिमबो गोसोखांबा बोरैबा मोनो हाथरखिया जे थैनो ओंखारलायदोंमोन बेनोथ' आबा बोरैबा माबा जाफ्लांबा मा जागौमोन जेबो नङा दे आयै आंनो लागोन हाथरखिखौ जुदि मेहेरा गनायाबालाय आरो माथो दे अब्ला आबा नोंबो आरो जुदि आंनि थाखायसो राजि जादोंब्ला आंहा गोसोआव गिलिर मोनबाय थागोन ना ओरैनो नोमथायाबो आंखौ बुंगासिनो खामोन आबा दाबो जुदि आंजों गोरोन्थि जादों आंखौ निमाहा हो आबा आयै हामालै बेबायदि आंखौ निमाहा बिलायनो नाङाना नोंथ' मिथिखायोना आं नोंखौ बेसेबां लाभ इउखा आयै आंबो सानैहैनो बुंखाबाय दे जागोन दे आबा अब्लाथ' देलायहैद' थां नोङो ओमफ्राय दसे उनावनो मन्दपआव थांनांसिगोन जागोन दे आयै जेथ' बे थङालि नोमाया बेबो फैबावबायसो नोमादैया प्लेन सटसोलै आयै बियो सैथारा आङो दाथ' आशिर्बादाथ' बबाव ओरैनो बोर होनो बेलाय माबाफोर गाज्रि साननाय लानानैसो फैयो बे जोंनाव फैबाबो दे आबा बेखौ रायलायबाय थानांला दायो ओंखारदोल' दे आरामनो देलायजादो आं मिजिंखौबो बुंना होनसै फैबायमोन बिसोरबो औ जागोन दे आयै नंगौ आंहा मोजां मोननाय दंमोनलै नाथाय आंसो मोजां मोनखायोमोन ना थुनथुलियाथ' मोनथियाना ओरैनोबाबो लोगोसो सानखायोमोन ना दाबोथ' आवगायाखैमोन दा आंथ' बुङाखैमोन जे बेखौ आं मोजां मोनो दाथ' आं सोरखौबा प्रमिस होदों दुखुथ' मोनदों नाथाय नोंखौथ' आं जेबो थखा होआखैना थुनथुलि मानोना आं बुंखायाखैनोबा नोंखौ दे अब्लाबो थेंक इउ थाबाय आंनि हाबायाव जे नों फैबाय बिनिफ्रायनो बोरैबा थांफिनसो लुगैबाय आंखौ सिगाङावबो माथो बेसेबांबा बुङोमोन नों मेहे आंनि अनगालायनो नों थानो हाया नाथाय दा बोरो माथो नुनानैबो सिरि थाबाय थायो बुजिबाय दे बिदिबा नों आंखौ सैमारला माबायदि दिन सफैखो दे हाथरखि साननायफ्रानो गासिबो उल्था आं जेरैबायदि सानो बेथ' जाफुंखायानो फिलिंल'सो जायो
माब्रै जिरायनांगौ जाखो दे गुबुनजों जुलिनि मन्दपाव बाग्लिनो थैस्राखाबाबो जासिगौमोन दे मानोथो बासिनानै थाबावखो दे आं दा बेफोर दिनखौसो नुनो जाबायना आंनो मोनथिया आं हागोन ना हाया दिनैनिफ्राय जोंनि लामायानो गोजान जासिगोन मेहेर बुजिदोंना नों नाथाय अब्लाबो ना आंखौ सानाखै नों आंलाय नंदोंमोन नों माने आंखौ बुंगोन नों आदाजों हाबा दाजा होननानै आंखौ लाखिगोन नाथाय गैया माथो मेहेर बे नङादि सानस्राङाबो मोजां नङा जोबोद मोजां नाथाय आंथ' नोंखौ मोजां मोनाना आंनो मोनसे आं माबोरै जागोन बेफोरो आरे हिन्जाव गोदाननि मेगनाव दानो मोदै मानोलै जों नोंथ' जेबोखौनो मिथिया मोदै नङाबा माथो जानांगौ धुस गावनि हाबायावनो सोरबा बेबायदि गाबो ओमफ्रायथ' नोंथ' बिदाय जानानैबो जेरावबो थाङाना बेहायनोथ' थाखागोन आरे गोदान जिउ गोदान खुसि ना ओमफ्राय नोंथ' खुसि जानांगौ दा भेरि भेरि कंग्रेचुलेसन्स ना नंगौ ना मा जानांगौमोन मा जाखो दे नों दिनै आंनि अननायखौ एसेबां गोरलैयै गुबुननो होनो हागोन हानाय नङा माब्लाबाबो बे आदा सानजोंलाय मानो गोसो जाखो दे नोङो नों मानो एसे हाखु दाखुनो बेबायदि फेस्ला खालामखो देनाय बुंनायसै मोनथिगौ रागा जोंदोंमोन आं थेवबो ना नोंसोरखौ बेबायदि खालामगोन सानाखैमोनलां एथ' गोबावनि अननायखौनो नोङो दान्दिसेयावनो बावगारजोब्बाय माथो आंथ' बावगाराखैमोन ना मेहेर नोंसो आंखौ गोरोन्थि बुजिदोंमोन बिनिनो एथ' गिदिर साजा आंखौ साजा होलांनो सानथारबाय ना माथो नोंलाय एकदम सानखाथारबायथ' अब्ला नों मानो बुङा दे नोंनो जुलि लागोन होननानै मेहेर आलासिफोर फैजोब्बाय ना औब्रा दिनै नोंनि हाबा जे बेबि गोगोम गोमगासिनो नै बाहेरावबो आं मालाय माथो बुंबावगोन दे जोंनि समायना सानफोरानोथ' गोसोखांथिल' जाना थासिगोन खोमा ना ओमफ्रायथ' हाथरखि मालायबा हौवा गोदाना फैबायानो मा रायलायदों बे मेहेरा माबा बुंदों मा बुंनो जेबो बुङाखै ओमफ्राय सान दिनै जोंनि हाबा आंबो राजि जाबाय आरोथ' जेबोखौनो बुङासै नाथाय अब्लाबो आं नोंखौ मोनसे सोंथि सोंनो सानदों आरोथ' जेराव आङो नोंखौ सासे मोजां लोगोबो सानखायोमोन आङो मोनथिगौ हाथरखि बेफोर जे एसेबां हाखु दाखु जाजोब्बाय दाथ' गोबां उल्थां फाल्थां जाजोब्बायना ओमफ्राय सान आंनि सोमोन्दैथ' नों गासिबो मिथिजोबखायो A to Z आरो हाबा मानिथ' मोननै गोसो गोरोबलायनाय नङा होमबा नंगौ जोंनि गेजेरावथ' आरो बिदि जाथावनायानो जानो थांगासिनो सान दाबो सम दङ नों जुदि हाबा जानो गोसो गैयाबा बुंदो नों मानो बिदि बुंखो आं सानबाय थादों जे नोंनि जिउआव सोरबा दङ ना बुंनायसै सान मा नोंबो सोरखौबा मोजां मोनो आरो नोंबो जुदि सोरखौबा मोजां मोनो नाथाय गोसो गैयाब्लाबो नों आंजों जुलि जायोब्ला गोरोन्थि जागोन ना बे सान आंनाथ' आं थासै नांगौबा आं बेनिखायनो गोजान थांनोसै दाथ' मेहेरनि लाइफआव ना गुबुन सोरनिबा आं हारसिङैनो थागोन बिदि दा बुंलाय हाथरखि जाबाय बायो नामा मेहेरखौथ' मा बुंबावनो मानसियानो फाग्ला बायदिसो जालांबाय गावनो मा बुङो मा मायो मा खालामो जेबोखौनो मिथिला थाथोंसै सैयाबा सैया नाथाय आंनि थाखाय नोङो नोंनि जिउखौ बरबाद खालामनानै दालासै सान मानो बिदि बुंखो दे बरबाद जाबाय बायो नामा जेबो नङा आंथ' आंनि जिउआव रावबो गैयाना आं हानायमानि नोंखौ खुसियै दोननो नाजागोन बे आंनि वादा हाथरखि दे दसे उनावथ' ओमफ्राय जेबो साननालै थाथ' दे अब्लाबो खेबसे मोजां सानफिनदो सान नांगौबा आं न'आव बुंना होगोन दे आंनो नों आंखौ लानानै बांद्राय साननो नाङा
जाम्बि नङालै थाथ' दे दाख्लै जे नों नोंनि जिउखौ फोजोबनो नागिरदों दा गिनाय मोनसे आं हाथरखि नों आरो बिदि उल्था सिदा खालामबावोब्ला मेहेरा जुदि बुजिफिननानै नोंखौ लानो गनायोब्ला मोनसे खोथामोन माबा मोनसे जागौमोन नाथाय बिदि नङालै हाथरखि आं नोंखौ हारसिं हगारनो हायालै मोजां मोनाब्लाबो आंहा नोंनिसिम गोबां साननाय दंलै हाबायाव एसे बेदर जानायनि मजायानो आलदा फैखायो नंगौ नामा औलै माथो खालामबावनो ने जाबाय बेदरखौ आंबो हले दहाय खेबसेनो नंगौ नामा फै जिरायनानै जाफैबावदो आरो होमबा नांथ'ला दे मन्दपआव थांजोब्बाय नामालाय नोंबो जाम्बा जाम्थासो जानानै थासिगोनलै मेहेर बेबायदि दाबुंग्रा सैथोखौ बुंबाथाय गोखा मोनखायोनो दे बेदर जाथ' नोंहा फैगासिनो आङो लोंबाय जाबाय दहायबो थिगसेनो एसे उनाव ओमफ्राय र' आयौ हाबाब आमजायो सानसेरां आंनो हाबा जायाखै दे गोदावबो आरो होमबाबो जागोन आं आयुलै मालाय हनै गोमजोबथारबाय माथो दिं दाना दाना लायबावसो ओमफ्राय जाथि जानानै लाबावबायब्रा आङो गाबथिनोसो ओंखारबाय आङो आयु होमबा सानसेरां हाथरखिनिसो जासिगोन दा बेखौसो दामागौलां आयैबा आंनि बाजै जागोनखौ जोबोद समायखाबाय मानोथो समाया जानो समायखागोनखाना दसे उनाव गाहायाव थांनांसिगौ मन्दपआव आदाजों थांनांसिगौ ना नै आबै इलिसा देलायनाया जाबायना आबै जाबायानोमोन अब्ला हामबायसै दे दसे थानानै थांनांसिगौ ना नै आबै दसे थानानै मन्दपआव जिरायनांसिगौ आरो आबौ साननाबो जाखाबायानो जागोन आबै जागोन नोंसोरलाय आरो माखौथो सिन्था खालामबाय थादों दे मालायसो हिनजाव गोदानाबो समायखाबाय आरो सानाथ' देलायाबाबो जायो दे जेनबाबो मोजांखा दे जोंहा साना आयु हाबाब आं गाबखुमानोसै र' आयु हाबाब सान जियानो जा जोबोद दुखु मोनदों मानोबा मोनथिया आङो बाब्बारे बाबा मुनुसमायाबो गावनि हिनजावखौसो देलायहोबावो ओमफ्राय जुरिया बहा दंलै आबै मा जुरिखौ दासो मोनबावो नोङो खामानियावनो बेस्थ' ओरै मानसि लिंहरलाय ओरै माबालाय नांगौमोनलै आंनो हा नोम्फाखौ खिन्थाहैनो हाया नङा आफाजों खामानि गैया आइखौसो नांगौमोन आबौ दा आलासिजों दङ बियो रायलायनोबो उसुबिदा जाबायना आलासि गारनानै बोरै माबा नागिरहैथां अब्लाबो दे जागोन दे नै आबै इलिसा नों ओरै फैथ'नाय आबै हाथरखि नोंनि बेगाव बेयाव दोन्दोंमोनलाय बै आलमारियावनो दङमोन दहाय देलायग्राखौ आं बेयावनो सोबफ्रांखो ना माखो र' मोनसेखौ नागिरनि आं एसेबां देलायबावो नामा जाखाबायलै जिउआव खेबसेल' आबौ देलायनांगौखौबो देलायखानांगोन ना साइजआ साइजखा ओरैबाबो बाजै जायोब्लाबो साइजआनोखा आंनि जाबाबो एकदम साइजआनोखा बिउटिफुलखा आदानि जाब्लाबोथ' आरो बाजै गावदांखा बेबि ना माथो होनो दिनैथ' हाबालै दसे उनावनो एकदम मा होनबावनो आङो गोसो गोरबोआवसो नै खोनादों नोंलाय आंखौ मालाथो खोनाफिननाय बायथ' दे सुइटहार्ट लामब्रे फैद' जोंहा बाहेरायाव थांसै ना बेयावनो थाथ' नोङो दे नों थांग्रो मुनुसमाया आं फैगासिनो दे अब्ला एसे खामानि दं आंहा थाथ' नाय हाथरखि मेहेराना नोंखौ जोबोद मोजां मोनखायो बे बुङाखै होमबाबो मिथिया थुनथुलि आंखौथ' जेबोखौनो बुंखाला बिदि नङा माबा हाथरखि नों मानोथो सानजों हाबा जानो नागिरखो बुजायबा मानिगौमोनथ' मेहेराबो बुजायनायखौ बुजिलानोबा हनै दिनै अब्ला सान आरो हाथरखिनि हाबा आरोना नोंसिनि आरोथ' दे नोंखौ जायखिया जोबोद समायदों सानाबो आरो नोंखौ लाथारोनो मानसिनि खाफालखौबोथ' आरो मा बुंनो न' हाथरखि माब्ला आरो सोरजों लिरनाय थायो जेबोखौनो मिथिया माथो दसेनो जाब्रबो नाथाय आं माब्लाबाबो सानाखैमोन नोंसोरखौ माने नोंसिनि जुलिखौसो मोनजागोन सानदोंमोन
होमबाबो जरिना गोजौजों बानायना हरनाय माथो होनबावनो आंनाव नोंनि फिननाय गैया थुनथुलि न'निफ्राबो गासैबो बुंबाय आरोथ' आंथ' लुगैखायोमोन कि मेहेरानो आंजों जुलि जाथों होननानै दे नोंसिनि मुङाबोथ' आरो मिलायबाय न' मालाय सान ओमफ्राय हाथरखि दादो सानजों हाथरखिजों मिलायबाय ओमफ्राय नों हारसिं फैदों थुनथुलि औ साननि हाबा दं होननाय खोनाबाय आं फैबायलै जियानो जा नोंजोंबाबो मानो बिदि नोंबा आरो हाथरखि गाबनोबो रोङालै आङो मा जाखो थुनथुलि जेबो नङा आं थांथ'नोसै दे माने हाबायाव थांनि आं एसे बम गावहैयो नोंसिनि हाबानि दे नों माबोरैथो जिरायबावगोन दे मन्दपाव आयौ फाग्ला मेहेर मा खालामबावगोन दे दा गोसोआनो माबा माबिसो सानफ्लांगासिनो आङो दाख्लै थैस्राखाबाबो जागौमोन एकदम खाराबबाथाय खाराब सोलियो आंनि दिनानो आं सोरखौ बुंबावगोन जायखौ आं खोनासंजानो लुबैयोमोन बेथ' आरो आंखौ बुजिखौनो मोनला हनै इसोर बोरैबा मोनजोब्बाय माथो बबे बिखाजों नोंखौ बेबायदि हगारनो हाबावगोन दे बा हाबानि जै जैनो जेरैबो बाजै गोदाननो माबा हिनजाव गोदान एसे नेबावबानोथ' आंनि जाबायमोन ना नोङो आंथ' नोंखौनो लाखागौमोन ना बेबि मोजां खालामासैलै नोङो मिन्थिगौ आबा नों दा माबायदि मोनगासिनो गोसो सिङाव आरोथ' हाथरखि बिहामजोआबो नै बिहामजो नंलाना दा बेबो बेबायदि खालामबाय आंथ' बुंखायो आबा खलफोरानो लाजाखायामोनहाय केरेक्टारफोरानो बेखायनोथ' दा नै फंबायजों जालाय बिदाजों थांलाय एकदम आरो जेबो दा बुंसै आयै आबा नायनाय हिनजावा नोंखौ थगायबाय आरो नों आंखौसो माबा रागा थगायनायाथ' थगायाखैमोन र' नाथाय एसे मिसआन्डारस्टेन्डिं जाबायना मा बुंनो सानदों नोंलाय बेयोथ' आंखौ बुंबाय थादोंमोन ना बे फन हरदोंमोनथ' नाथाय सोरबा आंनि फननिफ्राय डिलिट खालामजोबदों डिलिट खालामनो औ आंनि फनखौ सोर बेबायदि दानना दोना दे ओइ मोनबा गवालै बियो दा बेफोर फिसा बाथ्रानि थाखायनो बेसेबांबा गिदिरसिम थांबायना नङा खोमा आबा बे हाथरखि बिहामजोआनो माने हाथरखियानो बेबायदिनो खामानियानो दे आबा माथो खालामबावनो दाथ' हाबा जाखासिगोन ना नों दा जोंनो थाथोसै आबा नों ओमफ्राय खुसि मोनदों मा होनखो खुसि मोननो सोरबा बिमाया गावनि फिसालानि दुखुखौ नायनानै खुसि मोननो हायो नामा आबा आं मिन्थिगौ नों दुखु माबायदि मोनगासिनो दायो जायासै बे हाथरखि बिहामजोनाबो दा आंनि आफासनाखौ नागारनानै ब्लद दा नों दाजोंसो स्राय मन्दपाव जिरायहैबाय दे एसेबां सिन्था जादोंबालाय फिसालानि हाबाखौ दान लाखिहैथां बिहामजोखौ लाखिहैदो हाबाखौ लाखिहैनो आबा मा जाखो मम साइलेन्ट मुडाव थांबाय माथो दाथ' आलासि फैबाय आबा मारै जाबावगोन गावनो बुंबाय फिसालानि दुखुखौ नायनो हायानो अब्ला हाथरखियाबो गावनो गोसो जानानैसो जुदि बिदि खालामदोंबालाय बुजिनो नांगौमोन बिबो नोंखौ थगायनानै थांनाया मोजां जायासैना बेनाबो बेबायदि गोरोन्थियाथ' आंनिखाना आयै आइ न' मोनथिखाबाय आं अके लेट्स एन्जय दा हाबा आयै नोंनि नोंहामजोनि सोरखौबा एसेबां गोरलै बावनो हानाया गोरलै नङा आयै गाराय जायोब्लाबो हामनो बिराद टाइम नांखागौ मोनथिबायना थिग बेबायदिनो जुदि हाथरखि आंखौ नागारनानै थाङोना आंनि गोरबोआवबो मोनसे गाराय जानानै थागोन आयै जुदि हाथरखिनि गोजान जानांगौ ना गाराया हामब्लाबो दागोआ मालाबाबो खारनाय नङा सब बे नोमा थंआलिनि थाखायनो जाजोब्बायहाय आबा माने नोंनि नोमा जुलिनि थाखाय गावनि फिसालानोसो स्राय बिहामजो लांनो नागिरबाय बे आफासनाहा नोंबो एसे जाम्बा जाम्थाहाय मिन्थिबाय बेखायनो दिनै बेफोरबायदि दिननो नांबाय ओइ दायो जानला माला दाबुंलै आंबोथ' दुखु होआ नङा गोबां होफ्लांबायलै जानो हागौ बिनिनो साजा बियो दे आफा उनफोराव एसे मोजां मोनबाय बायफिनो खोमा हानाय नङालै आयै आंनि जोबथा मोजां मोननाय बियो मानोना आं बिनि अनगा थानोनो हाया दा गुबुनजों नुनानै आं गोसोआ बायग्लिजोब्बाय मिन्थिबायना आयै आं एसेबो थानोनो सुखुवासैलै नाथाय दालाय मा जाबावगोन आबा आं मिन्थिया बाट आं बिनि अनगा थानो हायालै आं बुजिबाय आयै आं थानो हामारनाय नङा बे गथ'खौ सोर बुजायबावगोन दे बोरैबाबा सानलाय लाङो आं मालायफोरनि थाखायसो बे गथ'खौ जोनोम होबाय खोमाहाय
फिसा जानानै माबा गुबुनखौसो बांसिन साननो हमो। मा जाबावगोन बे गथ'जों? ओमफ्राय आंनि दै सान्थियानोथ' मा जामारखो? दाख्लै गोलैलाजोब्बायना, बिनिफ्राय आरो लायनो थांबाय बाबायाबो गैबावलासो। बेबा बेसे समजों फैफिनगोन आं मा खालामबावगोन दे? मानोथ' आंनि आबाया एसे मोजां खोथा मानिनो हमबायमोन दा मा जालायखो आरो? माने खामानि होदिया दे मानो? माबा हाथरखिखौसो बांसिन सानफिननो हमबायलाय बेलाय। दा बोरैबा हाबाखौ लाखिनानै माबा गन्दगल खालामबा मा जागोन दे? जुदि आबायानो हौवा गोदान जानानै जिरायोब्ला, जुदि हाथरखिखौनो हाबा लायोब्ला मा जागोन? दाथ' आरो जिबायदि बाथ्रा बुंबाय, फाग्लासो जाखासिगोन बायदि मोनबायहां। आरो थुनथुलि, औ आन्टी। ओमफ्राय नोंनि आइया फैयासै? आं हारसिंसो फैदों। माबा सानजों मोजां सिनायलायनायखाय आं बुंदोंमोनखि सानखौ मोजाङैनो लिंहर होननानै। नांला दे आन्टी, आं फैबाय बेनो जायो। दे होमबा इन्जय खालामदो दे। औ जागोन दे, ओरैबायदि इन्जय खालामगोन आङो, ओरैबायदि। आयु, आथ' नोंसालानि हाबा आन्टी, थिगसे होगावनांगौ ने, दायो लास्टआव जोबथायाव लाब्रा दाज'। जागोन दे नानि, जागोन दे। ओमफ्रायथ' आंथ' सानदों कि नोंसोर हिन्जाव गोदानखौ माने सानजों बिदि होनाया मोजां जायासै नामा आन्टी? माने मेहेरनिसोमोन नालाय। बेफोर जोंनि पार्सनेल खोथा नानि। आइ थिंक नों बेफोराव हाबैयानो मोजां जागोन। मानो हाबा बेलाय आन्टी? मानो? आं मेहेरजों आरो हाथरखिखौल' कापोल्सआव नुदोंमोन नालाय, ओमफ्राय बेखायनो आं दा गोसोआ मोजां मोनथाराखै एसेबो। मानो एसेबो सानाखै? बुंबायना आं नानि, नों बेखौ बुजिनाय नङा, जोंनि बाथ्रासो बियो। ओमफ्रायथ' सानसोराङाबा आंनि लोगोना आन्टी? आरोथ' बुंनो थाङोब्ला आं सानसोरांखौ नोंनिफ्राय बांसिन मिन्थियो। बियो बे मेरिजजों हेपि गैया। मा? आं डाइरेक्टसो बुंनायाव दं, खाथर साथर गैया आंजोंबो। नाथाय बे सानखौ मानो एसे बुंबाय थादो? नानि, आंबो साननि बिमासो, बिमा। माथो जाखो, आंबो साननि लोगोसो, लोगो। दा बे नोंखौ एसे बुंनोसो लाजिदोंदां। माखौसै? जेबो नङा दे होमबालाय। नै हा, नों मा बुंखो आं बुजि हायासै नानि। एन्जय द पार्टि हा? मा बेफोरो मेहेर? नोंथ' मोनथिखाबाय दा, अब्लाबो मानो सिरि थाबाय थाखो? नोंनि हाथरखिखौ सोरबाया लांसिगोन? आरो आं बोरै नायनानै थानो हाबाय थाखो? जाया, बेबायदि जाया। जों बोरै बेबायदि जुदा जानो हानांगौ बेबि? आइ न', आं मिन्थिगौ आं बेसे मोजां मोनो नोंखौ। मानियो आङो, गोरोन्थिबो जादों आंजों। थेवबो बे नङा जे आंनिफ्राय गोजान थाङो नोङो। आरोथ' जुदि नों थांनो नागिरबाबो ना, नोंखौ थांनो होआ, आं मिन्थिबाय। आं बिदि थांनो होनो हायालै। ओरैनो गोसो गोरबो गासिबो बायग्लिजोबखाबाय। दा आंसो मिन्थिगौ आं माबायदि मोनगासिनो। आंनि गोसोआ खामगासिनो, आंसो मिन्थिगौ। ओरैबायदि सहायनो हायै बायदि मोनबाय आङो। ओमफ्रायथ' जुरि ममखौबो बुंगोन मा आंलाय? बिसोरथ' मानिखानाय नंला खोमा ना? प्लिज ना, बिदि दा खालामना। दा सहायनो हानाय नङालै, सहायनोनो हाखाला। सना, नोंबो बुजिदोलै, मेहेरा लाव फिसिउ ना। आं दा मा खालामबावगोन दे? सेस खासै मेहेर, सेस। बाजै गोदाननि बाजै गोदाननि जै बाजै गोदाना लाजिनो रोङिनि जै बाजैया गाबनो रोङिनि जानला मोनला दाबुं। ओइ, मा डान्स जाखो बेलाय? आरे बे जिबौब्रा जिबौ, नागिन डान्स ना? दे मोसादो, मोसानायाव गोसो हो। मैं तेरा दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू। ओइ थुनथुलि, जौसै नामा नोंखौ? हाय नाङा दे। दे रंजाखा गोगोमनो। औ आन्टी। बाजै गोदाना लाजिनो रोङिनि, बाजै गोदान मोननायनि जै जै। वेलकाम बाजै। मा जालायखो? ओइ जाम्बा, जोंहा उफायानो गैला, बेबायदि मालायनि हाबायावनो मोसायाबानो। नोंनाथ' आंनि हाथरखियानो दस्रा सानजोंसो जोंलाबायोनोसै, अखाफोराव जोंग्रायानो। मोनथियामोन दे सानसे समाव नोंखौ बाजै महरैसो बेबायदि बरायनांगोन। दे थिग दं दे। बोरै मोसाबाय थाखोब्रा आंनि हाबायावनो थुनथुलिया? आंहासो बोरैबा मोनलायलायबायलै। मेहेर, नों आंनि हाबायावनो मोसालायबावदोंसो? ओइ
사라지오 캡슐로 부여차 이젠 기대 마트가 롱자발에 마트 갈라마오낭라이 뭐리알리 준들리 봄가우십나 흘리 봄 그장 가간 마트 갈라마오는나 헤이 능이 하반 로켓 거나 우라인 지아리 마트 로가 나들이 오라 준들리로 헤이 케네 다시 하바 문라이데 산세랑아 하이야요 준들리 라가오 마음에 틱치 봄가오 가발리네 증아 마트는 뭐네 준들리 가와 발라이 네 능능갸블 랑바이바니 민저그 이니초 마늘랑크 네 마바문지 작은데 I hope so 발라이 아토르 마자바오네 농암바 모두 못항래 랑바이 아베 액좀바리 나전에 타이바 자풍 마리네 잠바 아차 능문치 타려봐 베세 마누티시바 붕크능하 아리 능이 두쿠 아이식 두쿠 3일 자파발랑으 능도 붕어문 마트 아도 있잖아 능이 my heart my jiu 내 잠바 구분이스 my heart my jiu 잔 당갔으네 비나르 인조하는 우니 당바이바 아주 지금 맞아 그 자, 인생이 그걸 이렇게 잘하는 거예요. 혹시 여사 아가는 당갔으네 나 이렇다 아야야. 라우 버가우니 자간 베다스 갈까만 티바이나 라우 부자간 베다드르카 어이 로토 어이 하둑시 베비 마사나만 능라이그 메헬고 마사나만 미라레 마자레크 산드랑 아니 소자레 기드나이 어이 하둑시 마베지 하바 갈랑라베